खुलुमबाय, आंनि मुंलां बर' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सेथियाव दं मोनसे मुगैजाथाव जाथाय। जिनाहारि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय साथाम दुथांफोरखौ थैनायनि साजा हिसाबै थांनाय शुक्रबार अक्ट'खालि फोसावबाय। मख'जाथावदि, दायनिगिरि दुथांफोरा थांनाय बोसोराव क'क्राझार जिल्लानि सानै हिन्जावसाखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बे केसनि थाखायनो कर्टआ दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा फोसावबाय होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं, इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा साननैसोनि सिगां नर्थ इस्टनि गासिबो हादोरफोराव हिन्दी राव हिसाबै सोसननांगौ होननाय बाथ्राखौ लानानै आसामनि गोबां बेरेखा हान्जाफोरा हेंथा होनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खेंफोरथि होनानै बुंदोंदि, आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेलनिफ्राय बेबादि बिथोन दासिमबो फैयाखै। बे रादाबखौ दा सेन्टिनेल मुंनि खौरां बिलाइयाव फोसावदों। थामथियाव दं, भारतनि बोथोर बिगियाना फोरमायदोंदि, उननि 5 दिनसिमाव भारतनि सा सानजा ओनसोलाव गोबां अखा आरो बारहुंखा फैनो हागौ होनना फोरमायदों। मख'जाथावदि, बे अखा आरो बारहुंखाया बंग' लैथोमानिफ्राय जागायनानै सिक्किम, आसाम, मेघालय आरो गोबां सा सानजा हादोरसाफोराव गोबाङैनो गोहोम खोख्लैनो हागौ होनना बोथोर बिगियाना फोरमायदों। बे रादाबखौ दा सेन्टिनेल रादाब बिलाइया फोसावदों। ब्रैथियाव दं, श्रीलंकानि आदार आरो गोबां गोनांथि मुवाफोरनि आंखाल आरो रांनि आंखाल जानायनि थाखाय श्रीलंकानि थागिबिफोरा गाव गावनि आंगो सनाखौनो फाननानै जाग्रा आदार आरो नांगौ मुवाफोरखौ बायनानै लानो गोनां जादों होनना दा इन्डिया निउस मुंनि रादाब बिलाइयाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला, श्रीलंकानि रांनि बेसेना जोबोर गाहायाव फैबाय। आमेरिका स्टेटनि बादिब्ला, 1 डलारनि बेसेना श्रीलंकायाव मैया शनिबार 9 अक्ट'निफ्राय 315 रुपिस जाहैबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। लोगोफोर, गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।